नोंगौ आथिखालाव जोंनि बर' लाइमोनल' नङा आसामनि माखासे लाइमोनफ्राबो दिनै ओ, सानफा एफायै आबाद मावनानै जेनाखि सोलिलांनाय लोगोसेनो गावनि जिउखौ दैदेननाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थानाय नुदों। थिग बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हालामनि लंलं गामिनि राथुल बर'आबो दिनै खुसेर आबादजों लोगोसे गय आबाद आरो लोगोसे बायदि बायदि रोखोमनि आबाद मावनानै बिथाङा दिनै सोलिबोबाय थादों आरो जिउखौ दैदेनबोबाय थादों लाइमोन बैसोब्लाबो। दा बे बेलायाव आङो बे समाव दंफैयो लंलं गामिनि राथुल बर'नि जिथुनाखि खुसेर बागानाव दंफैयो। बे खुसेर बागानाव दिनै बिथाङा खुसेर मावनाया दिनै 5 बोसोर जाबाय होनना जों मोन्थिनो मोनदों। बे समाव आङो बिथांनिफ्राय आबुङै आं मोन्थिनो नाजागोन जिथुनाखि खुसेर बागानखौ नोंथाङा बेसे समनिफ्राय मावजेनबोनाय? आं गिबियाव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांनि चेनेलखौ। खुसेरा आं 5 बोसोर जाबाय मावनाया दिनैसिम। 5 बोसोर जाबाय। 5 बोसोर जाबाय आं। जिथुनाखि ना खुसेरजों लोगोसे गय आबाद दं, थालिर दं, आनारस दं, बिदिनो दाउ अमाबो दं, बिदिनो आरो न'खराव जि नांगौ। खोब माने बर' सुबुंफोरखौनो खुसेर आबाद मावनायखौ जों खम नुनो मोनो। बे खुसेरखौ माबायदि नोंथाङा माने मावजेनबोनाय बा सोरनिफ्राय माने एडभाइस लानायमोन? आं गिबियाव खुसेरखौ बिगासेल' मावदोंमोन, जास्ट ओरैनो ट्राय नायनो होननानै। खुसेराव इमान लस गैया, बेनिखायनो एसे बारायनायाव दिनै इसेसो जाबाय आरो। 6 बिगासो मावदों। बिनि सिगां नोंथाङा जेनेबा खुसेर मावनायखौ माने बबेनिफ्राय जेनेबा माबा जानायमोन जेनेबा? जोंनि बे हालामावथ' गैयामोन बर' सुबुङा, आंनो फार्स्ट खोमा। ओमफ्राय ओरैजा हारसाफ्रा मावोमोन, बेनिफ्राय लाबोनानै बिदिनो मावजेनदों आरो। मावजेननानै ओमफ्राय आंनाव जेबो जगार गैयामोन मावनायनि थाखाय, मेचिन गैयामोन, मेचिन लाबाय। ओमफ्राय दा 6 बिगासो खुसेर मावना दं आरो बर्थमान। 6 बिगा। गया खै बिगा दं? गया 5 बिगासो दं। 5 बिगा। जिथुनाखि माखासे जोंनि बर' लाइमोनफोर दङ दानि जाखांफुनाय, बिथांमोनखौ मा मेसेज होनो आबादारि बिथिङाव जिथुनाखि बिथांमोना दासिमबो खामानिखौ जागायाखै, सोरबा BA MA पास खालामखांनायनि उनावबो बिथांमोना जिथुनाखि आरो बेल' नङा, बेजों लोगोसे नोंथांखौ माने बेबायदिनो दाउ अमाबो फिसिनाय नुदों एसे एनै। दा बेबायदि फिसिबोनानै नोंथाङा सोलिगासिनो। दा बेसेबांसो बोसोराव इनकाम जायो नोंथां? इनकामाथ' आंना खुसेराव प्राय 3 लाखनि अभार जायो। ओमफ्राय गयाव एसे मोनो, ओमफ्राय दाउ अमायाव मोनो, बेनो आरो 4-5 लाखसो जाफ्रामो आरो बोसोराव। जोङो बेखौ नुनो मोनो गुबुन रायजोआव, जों आसामनि बाहेरायाव थांनानैबो माखासे बर' लाइमोनफ्रा न'आव खामायहैयो, खिन्थु जायगायावबो थानानै जेनाखि बोसोराव माने 5 लाख 6 लाख खमब्लाबो बिनि बारा जोंनि आबादारि बिथांमोना खामायबाय दङ। दिनै बोसोराव 10 लाख 20 लाख गोबां बेबायदिनो इनकाम खालामनो हानाय माखासे आबादफोरबो दङ। दा बेखौ जोंनि बर' लाइमोनफ्राबो मावनांगौ बा सानो नामा नोंथां? खामानिखौथ' मावखानांगोन बयबो सानसे नङा सानसे, जाहाथे आबादनि फोथाराव फैयो बयबो मावना जानांगौ, बेनो आरो खोथाया। बेनिफ्राय जेनाखि दा खुसेर आबादखौ जेनेबा मावजेनबाय, दा मावजेननायनि गेजेराव खुसेरखौ नोंथाङा माने सोरनिफ्राय सोलोंनायमोन? जेनेबा गायनायखौ ना नोंथाङा जायनिफ्राय माबा लाबोदोंमोन, फुलि लाबोदोंमोन, बेनिफ्राय सोलोंदोंमोन? फुलिखौथ' आं एग्रिकालसारनिफ्राय लाबोदों। ओमफ्राय सोलोंनायाथ' बिदिनो एसे अफिसनिफ्राय एसे एनै फोरोङो। ओमफ्राय प्राय गाव प्रेक्टिकेलि रोंनाय बायदिसो जादों आरो। बिदिनो मुलिथ' होनांगौ, गायनांगौ, खेबसे हालेवनानै प्राय बिगायाव 4,000सो फुलि सोनांगौ, बिदिनो। ओमफ्राय हा होदो, ओमफ्राय बिदि जागोन आरो। ओमफ्राय बोसोराव दानजायो खेबसे, बेनो। बेनिफ्राय बेयाव मा मा हासार होनाय जायो? हासाराथ' सुपार, पटास, इउरिया आरो गोबोरखि, बेनो। बेखिनिखौनो होयो। नंगौ, बिथां राथुल बर'आ बेबायदिनो सिमेन्ट सापरि ओनसोलाव बा सिमेन्ट सापरि हालामाव बेबायदिनो खुसेर आबाद मावनानै बिथाङा दिनै जाफुंसार, बेखौ जों जाफुंसार जानो हादों लाइमोन बैसोआवनो, बेखौ जों बुंनांगोन। बे समाव दंमोन आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संखं हालामनि जिथुनाखि संखं हालामनि लंलं गामिनि राथुल बर'मोननि बे गामियाव फैनानै, बिथांनि खुसेर बागानाव फैनानै दिनै ग्राउन्ड रिपर्ट लाबोबाय। आङो बड' लाइभ 24 जानानै खौरांगिरि मिनाराम बसुमतारी। गोजोन्थों।